দিদি স্টার্ট কৰিছে কিরকম পাইছে ভাল লাগিছে আমাকে বহুত ভাল লাগিছে বিহু তেনেকে নাচিব লাগিব আৰু এনেকে কি ভাল লাগিছে স্টেপ কৰিছে মই ভন্টিটো কৰি দিছে हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि नैबे दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय हेयार स्टाइल खालामनाय आरो हेयार स्टाइलखौ माने सोर खालामदों नोंथांमोन आं देखायगोन बे दिदिया सोर ओमफ्राय माबायदि सोरबायदि मानसि आरो दिनैनि खानाय बोजाग्राया हेयार स्टाइल खालामग्रा बिदिबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो होनबासो नुगोन नङाबा नोंथांमोनहा नुनाय नङा माने आसरित मोनगोन नोंसोरबो माने मानो फैखो बिसोरो मारै फैनो मोनखो बिदि सानगोन आरो बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम मा खालामनो सिख्लाफोर खानाय स्टाइल खालामनो नागिरदों नै बे दिदिखौ सिनायखागोन नोंसोर सोर ओरै ओंखामखौ देखायखाबायना आइनियाव नुदों सोर बेयो हेलो डी हाय बोलो हाय आं फिसा खालामदों जोङो माने खानाय खालामनो नागिरदों आरो दायो क्रिम फुनगासिनो ओमफ्राय बे दिदिखौ सिनायखागोन सोरबा सोरबा मा होननांगौ बेखौ किउट किउट दिदि खिन्थानोसै उनाव माने जोंनाव बिसोरो फैबाय थायो ओमफ्राय फैसाबो लांफैयो आरो एखमबा एखमबा ओमफ्राय दिनै खानाय स्ट्रेट खालामफैदोंमोन दिदिया ओमफ्राय गाव सोंदोंमोन नालाय खानाय कालार होनो ना स्ट्रेट खालामनो होननानै ओमफ्राय जों होनबाय माने खानाय कालार होबाथ' स्ट्रेट जाया नालाय खानाया गाज्रि जायो ओंखायनो स्ट्रेट खालामग्रोदो ओमफ्राय उनावहाय खानाय कालारखौ आंखौसो नुगासिनो दङ होनबाय आरो ओमफ्राय दा दिदिया स्ट्रेटखौ खालामग्रोसिगोन दहाय फुङावनो फैदोंमोन खिन्थु जों दखानखौ खुलियाखैमोन आरो दासो खुलिदों नै बे दिदिया फैफिनबाय बे दखानाव थाथ'दोंमोन बेयो ओमफ्राय दा नै क्रिम फुनगासिनो लागायगासिनो बियो सोर नोंथांमोनहा सिनायखागोन आरो या नै दिदिया खानाय बोजाग्राया बेनो नायबानो सिनायग्रा आरो नोंथांमोना दिदी हाय बोलो কি কৰিব আজি আজি স্টেপ কৰিবলৈ আহিছো কেনেকুৱা হ'ব এইটো ভাল হৈ যাব সুন্দৰ দেখিব না তোমালোকৰ নাম হৈ যাব মই লগৰবিলাকক কম ইমান ভাল লাগিছে ভণ্টিহঁতৰ তাতে যাওঁ কৰি আহিম হয়নে बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नै दिदिया गरटु कोन जायगा दिदी तुम्हार बङाइगाव ना हा नोंथांमोना सिनायखाबायना माने बे दिदिया सोर बे माने हिजिराथ' होनखायो नालाय बयबो माने हिजिरा दिदिया माने खानाय गोजानाव फैदों आरो जोंनावहाय माने बिसोरो सिगांनिफ्रायनो जोंनाव फैसा लांफैबाय थाखायो दखानाव ओमफ्राय मा नांगौ बिदिनो हलि ओमफ्राय माबा मोनसे बिदि माबा जायोबा बिसोर जोंनाव फैसा लांफैबाय थायो आरो ज' ग्रुपबो फैयो ओमफ्राय हारसिंबो फैयो एखमबा ओमफ्राय बे दिदिया दिनै हारसिं फैदों माने बे दिनै फैसा लांफैयाखै आरो जोंनाव दखानाव माने खानाय स्ट्रेट खालामनोसो फैदों सिगां सोंखादोंमोन बे बेसेबां लागोन बिदि सोंदोंमोन आरो ओमफ्राय जों दामखौ सिगां खोन्थादोंमोन ओमफ्राय दा उनाव फैनानै गाव एसे खम बिनायखाय जों खमखौनो होबाय आरो मानोना फैबाय थायो नालाय सिनायखायो ओमफ्राय मानियो आरो मानसिफोरबायदि अख्रा खालामा दिदिया बियो ओमफ्राय दिनै खानाय बोजानो होनायखाय जों माने क्रिम दा लागायनानै दोनबाय थायो ओमफ्राय सुनायनि टाइमथ' जाथ'वाखै जों बेखौ 45 मिनिट्स दोननानै सुगोन आरो वास खालामगोन बिनि उनाव स्ट्रेट खालामगोन ओमफ्राय खानाय कालार होजानो माने बिदि सोंदोंमोन नालाय ओमफ्राय जों बुंबाय खानाय कालार होयोबाथ' होजानाय नङा माने खानाय गाज्रि जागोन बिदि होनदों आरो जों ओमफ्राय दा दिदिया बियो माने खानायखौ बोजागोरसिगोन आरो ओमफ्राय उनावहाय नेक्स्टआवहाय खानाय कालार होनो फैसिगोननो ओमफ्राय दा जों क्लिप होनानै दोनबाय बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय मानो फैदों बिदि सानगोन मारै फैनो मोनखो बिदि सानगोन बिसोरो माने क'क्राझार जेरावबोथ' गिदिंखायोना बयबो मिन्थिखायो ओमफ्राय दिदिनि न'आबो बङाइगाव ओंखारो ओमफ्राय बिसोरो ज' ग्रुप थाखायो नालाय ओमफ्राय दा जोंनि दखानाव फैबाय थाखायो नालाय ओमफ्राय मोजां मोनो आरो जोंखौ बिरादनो जों माने बिसोरखौबो रेसपेक्ट होयो नालाय बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो दिदिया खानाय कालार होनो नायदों কোনটো দিব দিদি কালারটো চাও এইটো नै बेखौ होगोन दिदिया खानाय कालारखौ खानाय बोखांनायनि उनाव এইটো ফাৰ্ষ্টত দিব না দিদি कालारটো माबायावसो नायनांसिगोन गुगोलाव
ini dia saja sudah mau itu. Kanai kalar nai dan dia. Krim lagan dan mulai. Kanai asunan mabudi nuka angkol lagi berkomennya linan korban jabe. Kanai gusung lanan mabudi nuka. Nah. Dede kayaknya berbanu ya. Hamnanya nggak simnanya kali motor kan ya udah. Sirain sih tuh sih. Terus jadi nang koi siapa ini cina? Time dah sandi. Secara hasil gak kepi kan lagi komenol linan nih korban jabai. Kokra darah secara bau kumbri hasil gak kepi ya. Bisa punya ada. Yang thằng này giờ nó ra này chứ thằng này giờ buổi cũng là cùng mình đó hai giờ mình vào đây là bạn ra về rồi giờ phía hai giờ ông phải không đâu đi làm gì này chứ không vậy giờ thằng này giờ jadi dia kena kalau ada naik gas no awak kita gas no time dia Ya waktu itu harus itu berantakan. Kau mana? Di mana di sana Situ mana hal wastu আছে. Itu udah berantakan. Mana non hoi যায় তো. Hah? Mana? Itu suri kelihatan kaki suri tidak ada sih. Ayo sok kali begitu. Nanti gimana lagi? Aji mana puna? शादी वादी में जाती हूँ तब भी बनाती हूँ Gimana lagi? Ini tuh pakai apa? Mau ganti kita gelek aja. Ini berapa kali ya? Mana dulu? Dia kira sana. Iya. Kami ke mana? Akan lagi na. Aku orang mandi sana. Ketemu tu lah. Aku orang mandi sana. Panjang nggak sih berarti? Kita bolos lagi. Kata bolos lagi kita orang hal kayak gitu. Kali kau pakai lagi. Kali kau pakai lagi. Mama sih, mau saya datang lagi belakang. Ini aja di kalau kali kau mana kau bisa dapat takut ya pasti di. Tentu sih. Biar bisa seperti itu ya. Kalau lagi senang dia lagi. Nanti mami sih kau kau pergi. Sorry kalau ada mau bilang, ada pasti. Ibarat sendiri. Ini was kalam baik ini kau dah time zaman nalai. Macam ni nasihat itu. Kami kalau kita menang isi kurang. Agar ki color lagi sendiri di. Agar color mehen tidak ini lagi sih, wajib color tu terus. Kiri sih. Pani dia, ulai sih. Oleh sih. Rumah nolak itu. Jadi. Ya pasal apa itu? Stay put. Pasal besok tak kena? Jadi kayak kau itu bisa. Kita mana? Kalau kon pas mai kiba garis pakol bola deh. Oh ya. Air conditioner sih ko ita kalau kon insulin tak bisa. Betul dapsan pokoknya. Ya. Air conditioner. Conditioner nak itu. Dapur itu conditioner dapur. Nah, di sini kan ya kang bay, puran kang bay dari bus kan. Start kalam saya na. Hello Didi Kon start kau ibu nari dia. Start kau. Start kalam saya ni. Karena ni mama di mana dah naik banza bayar result mama di nuye. Mula belar nuye ni sini nak leda nama. Karena ni di sini semua hang baik biar karena kalah begini biar nak. Senaruan kalam kabai. Puno saya lagi pada. Naik dah puno naik banza bayar bukan mana mama di nuye. Tapi ni phone hom nak kerja gaya na seng na hang no hom nanggo. kanai bwjapwidwng kali Kanai itu berbaik ni di sini kau. Sekarang pas ni kau siapa? Kau sedang mau. malah thap थांनांगौ नो Tangan gua jadi bagian gas ni. बोनसै होनबा जाबाय Udah ayo, mau udah kalau tak kan ayo saya.
Tere ani kamu korban mau gan tak baca. Emang gantung aja ulta balta. Mana aja na. Ulta balta. Ini deh. Mana somaina. Samaina medenda. Itu lagai kan. Taura ya bit. Laju ge ya laju ge ya. Laiman si kula atla ja kayo. Hei na. Masih kurang. Si Kela. Nah, itu yang sentak. Hoise नैबे दिदिनिखौ फार्स्ट स्टेपखौ हेयार स्टाइल खालामखांनानै सेकेन्ड क्रिम फुननानै दोनबाय ओमफ्राय नैबे आब'आबो हेयार स्मुथनिं खालामनो फैदों आरो ओमफ्राय आं दसे थाथ'बाय बेनिफ्राय आब'जों माने बिबारिजों खानाय क्रिम फुनगासिनो बे आब'नि खानायाव आरो ओमफ्राय नैबे दिदिनिखौ दसे थानानै वाश खालामसिगोन दिदी स्ट्रेट কৰিছে কিরকম পাইছে ভাল লাগিছে মানে মই বহুত ভাল লাগিছে বিহু তেনেকে নাচিব লাগিব আৰু এনেকে কি ভাল লাগিছে স্টেপ কৰিছে মই ভাবিতো কৰি দিছে ওই যে দেখ একদম ভালো হইছে না চুলিটো দে চুলিটো দিব এই যে দেখ তা मोजां जाखाबाय एकदम ইউ শেপ কাটিছে ভালো হইছে না ভাল পাইছে না দিদি হ্যাঁ ইউ হইছে হ্যাঁ সমান মানে দেখে সমান হইছে সমান না কেনে দিছে নাকি নহয় সমান রাখা নাই এনেকা ইউ হ্যাঁ এনেকা হ্যাঁ दिदियानि खानाय बोजानानै बिराद मोजां मोनबायनो